understanding chini Tripura saragno saklaimung বিশেষ করে চিনি পার্টি IPFT ni ongoi जों बिसे ब्रुम ब्रुम नो 2009 হইতে 2020 तबक 12 टाइम जों 12 टमो चिनि Tripuraland statehood demand day जों बालाय दंलायो जों जतो साइमानो जों बिसे ब्रुम ब्रुम नो चिनि सेंट्रल गैदरिंग जों हाजार हाजार लाख लाख बरफ फायो जों आउटलाव खालायो आस्ताव मादो तेबो जों खुमुलुम को खालायो अमेख्लै जों एवरी इयर जों 2009 होइते जों सेंट्रल गैदरिंग फॉर द सेलिब्रेशन ऑफ Tripuraland statehood demand day and on other word ADC day जों जतो साइमानो चिन ADC जों मान दिन चिन पार्लियामेंट आव बिल पास माने दिन आबंखाय 23 अगस्त आबान बय जों आबन तयिनो चिन IPFT पार्टी जों साइनाका जे 23 अगस्त संखाय आबो चिनि ADC मामाने दिन प्लस आ दिननो जों साका Tripuraland statehood demand day तामनि हमाले जों साइमानो जों ADC न तयि ADC एरेनो तयि शेड्यूल एरेनो तयि जों चिनि पार्टी IPFT 2009 होइते जों आबनो Tripuraland state demand खाइ दंगो सेपारेट स्टेट डिमांड खाइ दंगो आबनो बयनो जों बिसिम बुमनो आबनो जों Tripuraland statehood demand day हिन पलायो ताकलाय के किसाचिनि बेतिक्रम सिनाय जों सेंट्रल गैदरिंग जों खाइमालिया टाइम बांके जों जतनो साइमानो जों कोविड-19 और कोरोना भाइरास न तयि जों जतनो जों सोशल गैदरिंग मा खाइया आबनो बगे जों ताकलाय जों जे मानसक जों दिनै सेंट्रल कमिटि जों थानाय 8 तारिख जों अगस्त जों डिसिजन नाखा ताकलाय जों जतनो डिविजन वाइज चिनि ताबोग्राते चिनि 34 डिविजन दं IPFT पार्टी नि डिविजन कमिटि बरोबर रेस्पेक्टिव प्लेसेस बन जाने जागागो बरो हम दम खायै बो सोशल डिस्टेंस मेंटेन खायै बरो दिनै Tripuraland statehood demand day बरो पलायनाय जों साइमानो तिनि धर्मनगर होइते साफ्रोम पर्यन्त तिनि कमिटि दङ जों जतनो साख्लाय रेखा तिनि पार्टी IPFT ते एलाइड अर्गेनाइजेशन आजाद गोबां तिनि एलाइड अर्गेनाइजेशन दङ ते तिनि लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन दङ तिनि यूथ IPFT IWFT आतिसा जे फानग्राक बदल तिनि ते मोटर वर्कर यूनियन ते तिनि कर्मचारी दल दङ TUKS TNEA ते गोबां NGOs बरतनो सपोर्ट खायो बरनो जों जतो साख्लाय रेखा जतो कम्बाइन खाइ तिनि जानिजार जागागो जानिजार डिविजन लेभेल बरो गैदरिंग खाइनाय गैदरिंग खाइ बरो Tripuraland statehood demand day पालायनाय आबनो बय आं जतनो कइनाय जतो तिनि त्रिपुरा बासिनो कइनाय all communities both tribal and non tribal बरनो आं एपिल खाइनाय आं कइनाय जे 23 अगस्त आं जतनो आ दिनो माने पीस एंड ट्रैंक्विलिटी जाते दंथुं बनबा आं जतनो कइनाय जे जों गोजान खायो थ्रु पीसफुल मीन डेमोक्रेटिक सिस्टम खायजों जों सोशल डिस्टेंस मेंटेन खायो जों आबनो जों पलायनाय अब आं कइनाय जतनो हायनो हायतिनि स्पेशल तिनि पार्टीनि वर्कर तिनि पार्टीनि लीडर्स जों जागा जों अलरेडी डिप्लॉय खालायखा विभिन्न गोबां तिनि सेंट्रल लीडर्स they are assigned to present in different places like Dharmanagar, Kailasahar, Kanchanpur, Samonu, Monu, Koramchhara, Ambasa, Kailasahar, Komalpur, Yangromde, Khwai, Telemura, Sodor, Mandai, Khumulung, Sunamura, Sabrum, Bilunia, Hekajot to Zagono, Korbu, Heklay, John Janjar, Central leader, Bortanai, Tangora Cox Hanai, they again Hekano, Chini Demanoti, Chini Tripuraland statehood demanded, Chini Tripuraland notation, Chini Prosa Kainai, or Chini Central Division, Zumpunan Tono Koinai, Chini allied organization, Chini brotherhood organization, Chini party IPFT, Adino, Somoton Kaiti. ते पाल बक्सा खालायजों दिनै दाउ थकजा थख्लायै माने पिसफुली जों Tripuraland statehood demand day जों गोजान गोजानखाय जों पालायनाय हामबाय।